खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। वेलकाम। दिनै 12 सेप्तेम्बर 2020 सुनिबार। फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय रिया चक्रवर्तीया एनसिबिजों खाजानायनि उनाव सुशांत सिंह राजपूतजों सारा आली खान, रिया चक्रवर्ती मोनहा जमायै ड्राग्स लायोमोन होननानै फोरमायदों आरो साउथ इन्डियानि सावथुननि मुंदांखा एक्ट्रेस राकुल प्रीत सिंहनिबो नाम लादों। गासै एनसिबिनि आखायाव सा 25 जन एक्टरफोरनि आरो एक्ट्रेसफोरनि मुं दं होननानै फोरमायदों। आसलथे बे ड्राग्स नङा, बे जाबाय गान्जासोमोन। गान्जाखौनो निउसाव ड्राग्स लिरनानै होयो, माने बे ड्राग्सआव गोलैयो, गान्जायाबो ड्राग्सआव गोलैखायो नालाय, दा बेखायनो गान्जाखौबो ड्राग्स लिरनानै होयो। नोंथांमोना जुदि बिसोरनि गासैबो ड्रामाखौनो नायनो गोसो दंब्ला थ्रुब राथे इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। बेहाय गासिबो फुल डिटेल्स नोंथांमोना मिथिनो हागोन। लोगोसे मैयाहाय सासे एक्स नेभि अफिसारखौ बुनाय दायाव मुम्बाइ पुलिसा शिबसेनानि लिडार कमलेश कादमजों लोगोसे 5 शिबसेना हान्जानि मानसिफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। गुबुन फारसेथिं चाइना हादोरा अरुणाचल प्रदेशनि गासै 5 सिखारिफोरखौ हगार हरखांनायनि उनाव इन्डियान आर्मिया बिसोर गासै 5 सिखारिफोरखौ गावसोरनि कास्टडियाव लानाय जाबाय बा लांनाय जाबाय। बिसोरखौ गावसोरनि कास्टडियाव लांनानै माखासे सोंथि सोंनाय हाबाफारि खालामसिगोन। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जि मेन एग्जामाव गासै सा 25 जन फरायसाफोरा 100% अनजिमा मोननानै आनजादखौ उथ्रिसारनो हादों। फरायसाफोरा जाहैबाय 9 तेलेंगानानि, 5 दिल्लीनि, 4 राजस्थाननि, 3 उत्तर प्रदेशनि, 2 हारियानानि, 1 गुजरातनि आरो 1 महाराष्ट्रनि। लोगोसे आसुनि लेङाइ आफादगिरि चित्तरन्जन बसुमतारिया दानो गोनां गोदान राजखान्थि हान्जानि जानानै बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय आसुनि आफादगिरि बिबानखौ बिदाय होनाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय त्रिपुरा रायजोनि इडुकेसन मिनिस्टार बिथां रतनलाल नाथआ सासे फोरोंगिरिनिख्रुइ सासे अमा फार्म बिगोमाया बांसिन रां खामायनो हायो होननानै दिनै खौरांगिरिनि मेलाव फोरमायदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय रिपर्टआव मोननाय बायदिब्ला रिया चक्रवर्तीनो बायकुला जेलाव बा बायकुलानि जोबथेसालियाव मबाइल, फांखा, बिसना आरो गान्दुबो होनाय जायाखै होननानै फोसावनाय जादों। लोगोसे चाइना हादोरजों इन्डिया हादोरजों गोरोबथा जानायनि लामायाव फैखांनायनि उनाव पाकिस्तान हादोरा मेगन सादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। मानोना पाकिस्तान हादोरा चाइना हादोरजों लोगो जानानै जोंनि बे हादोरखौ एटेक खालामनो नागिरदोंमोन, नाथाय बिसोरनि थांखिया फेलें जानायनि लामायाव फैबाय। जेब्ला गोरोबथाया जागोन अब्ला लादाख बर्डाराव चाइना हादोराबो सिलाइ बा गावग्रा बुस्थु लानो मोननाय नङा आरो जोंनि बे हादोराबो सिलाइ आरो गावग्रा बुस्थुखौ लानो मोनखानाय नङा। दा बेनिखायनो पाकिस्तान हादोरा मेगन सादों। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि इउनियन टेरिटरियाव थानाय रायजो राजा बिथांमोना गासैबो नखरसेयावनो मोनसे हेल्थ स्किमनि गेजेरजों 15 लाख रांनि फ्रि हेल्थ इन्सुरेन्स मोनगोन होननानै लेफ्टेनेन्ट गभर्नर मनज सिन्हाया फोरमायदों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 97,570 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोनदों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। बाय बाय।